बिटिसियाव बिपिएफआ सक्तिशालि दङ रायजो राजाफ्रा जोंनि सायाव आस्था दङ हाग्रामा महिलारिनि दैदेननाय जे बिटिसिआ 17 बोसोराव जों रायजो राजाखौ सुरक्षित खुंथाय होबोदों महिलाफोरखौ सुरक्षित होबोदों बेनि सायाव सारा बिटिसिनि रायजो राजाफ्रा जोंनि सायाव जोंनि नेतृत्वनि सायाव बिसोरहा गोजोननाय आरो बिसोरहा फोथायनाय दङ गतिके जोङो रायजो राजानि बे गोजोननाय आरो बे फोथायनायखौ लानानैनो जोङो फैगौ एसेम्ब्लियाव जोङो गोख्रों भाबै दावहा नांगोन मैया बिजितगोरा बसुमतारी होननाय देबोरगाव ब्लकनि सभापति होनदों बिथाङा सभापति बिथाङा सासे एमसिएलए आरो आइजो माहारिनि सायाव गाज्रि भाबै सोंखारिदों गाज्रि भाबै बिबुंथि होदों दिनै बेनो प्रमान जायो जे इउपिपिएल दोलोहा आइजोफोरनि फारसे अननाय सिबिनाय आरो रेसपेक्ट गैया गतिके दिनैनि दिनाव प्रमद बर'नि इउपिपिएल सरकारनि नेतृत्वआव कुनु आइजो माहारिया सन्मान होजायाखै आरो होफेराखै आरो आइजो माहारिया सुरक्षित गैया होननानै आं सानो आरो बेनि थाखायनो आङो दा दिनै क'क्राझार सदर थानायाव आङो एफआइआर बिजितगोरानि सायाव आं एफआइआर होनो फैदों जाहाथे भबिष्यताव बे बिजितगोरामोन बादि इउपिपिएलनि विभिन्न पदवीधारी व्यक्तिफ्रा कुनु आइजो माहारिनि सायाव बेबायदि अशालीन मन्तब्य आरो गाज्रि बेबहार जाहाथे आखु देखायनो दाहाथों आइजोफोरनि सायाव गाज्रि नोजोर दाहोथों बेनि थाखाय आइजोफोरखौ रैखाथि खालामनो थाखाय दिनै आङो माबायाव सदर थानायाव फैनानै आं बिथांनि एगेन्स्टआव केस होफैदों इउपिपिएल दोलोनि सायाव कुनु आइजोफ्रा सुरक्षित नङा बेखौनो आं बुंनो सानदों दिनै बिटिसिनि गासैबो रायजो राजा लोगोसे आइजो माहारिया सांग्रां जाबाय प्रमद बर'नि दिनाव प्रमद बर'नि इउपिपिएल सरकाराव बयनिख्रुइ बांसिन थगायजादों होनबा आइजो माहारिया थगायजादों साफ्रोमबो आइजोनि न'खराव थांनानै साफ्रोमबो बिमानि न'खराव थांनानै बिसोरो होनदोंमोन जे नोंथांमोनहा साबसे फिसा दङ साफ्रोमबो फिसाखौ साख्रि होनाय जागोन होननानै आइजो माहारिखौ प्रलबित खालामदोंमोन दिनै आइजोफोरखौ थगायदों बिथांमोनहा बुंदोंमोन साफ्रोमबो आइजो ग्रुपनो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 टाकानिफ्राय आरो उननि दिनाव 2 लाख टाका होगोन होननानै बिथांमोनहा महिलाफोरखौ प्रलबित खालामदोंमोन दिनै बाहायबो महिलाफोरखौ थगायदों गतिके आरो दिनै जों नुनो मोनदों जे ससियेल मिडियायावबो बिसोरो विभिन्न निउज पर्टेलनि जगेदिबो आइजो माहारिखौ सासे सन्मानित सासे आइजो माहारिखौ बिसोरो बेबायदि गाज्रि भाषाजों होननानै सोंखारिनाया बेनो प्रमान जायो जे बिटिसिआव प्रमद बर'नि दैदेननायाव महिलाफ्रा सुरक्षित नङा